खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी हैंडबॉल आरो रेसलिंग गेलेनानै गोबां मेडल देरहाबोनो हानाय थरालि देखाखौ मान बावदों तामुलपुर जिल्ला लाइमोन UPPL आ तामुलपुरनि कुमारिखाटा आमबारि बाथाबारि गामिनि जयराम देखानि फिसाजो थरालि देखाया गोबाव समनिफ्रायनो हैंडबॉल आरो रेसलिंग गेलेनानै हैंडबॉलाव ब्रन्ज मोननै सिलभार मोनसे आरो रेसलिंआव गोल्ड मेडल मोनसे मोननो हानानै देरहाबोदों। तामुलपुर जिल्ला लाइमोन UPPL नि अर्गानाइजिं सेक्रेटारि अन्जन बर' दारांगाजुलि ब्लक लाइमोन UPPL नि आफादगिरि महेन्द्र रय लेङाइ आफादगिरि सोमावसार मोसाहारि फानबारि BCDC नि सोद्रोमा थानेश्वर सरनिया लोगोसे तामुलपुर जिल्ला रेसलिंग एसोसिएशननि आफादगिरि कृष्ण सरनिया बिथांमोना थरालि देखानि नखराव थांनानै मान बावहैयो। फोरमायनाय बादिब्ला थरालि देखाया 2024 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव गुवाहाटीआव खुंजानाय 18थि अल आसाम रेसलिंग चेम्पियनशिपआव जुनियर 65 केटेगरि गोल्ड मेडल देरहानो हायो। 2025 मायथाइनि फेब्रुवारि दानाव गुवाहाटीआव खुंजानाय बीच हैंडबॉल गेलेनानै अल इंडिया थर्ड प्लेसखौ मोननानै बेस्ट प्लेयार सायख'जायो। 2023 मायथाइयाव इन्डो बांलादेश इंटरनेशनल हैंडबॉल चेम्पियनशिपआव नैथि बान्था मोननो हायो। लोगोसे 2023 मायथाइयावनो गुवाहाटीआव खुंजानाय अल इंडिया सेकेंड प्रीमियर लीग हैंडबॉल चेम्पियनशिप अर्गानाइज बाय आसामाव नैथि बान्था मोननो हायो। 38थि नेशनल गेम्स उत्तराखंड बीच हैंडबॉल सेमिफाइनालिस्ट जानो हायो थरालि देखाया। थरालि देखाया दासिम कुमारिखाटा जौसिन फरायसालियाव आरिमु आयदायाव HS सेकेंड इयाराव फरायगासिनो दं। इंटरनेशनल टुर्नामेंट एट भियेटनामाव हैंडबॉल गेलेहैनो थाखाय सिलेक्शन जानानै आरो खेला गेलेनो थांगोननि थाखाय BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर'निफ्राय मदद मोननो हानायखौबो फोरमायदों थरालि देखाया। थरालि देखा नमस्कार। मैं तामुलपुर जिल्लार পৰা কৈছো আৰু মই এটা हैंडबॉल प्लेयार আৰু লগতে মই रेसलिंगो এবাৰ প্ৰথমবাৰৰ বাবে পাৰ্টিসিপেট কৰিছিলো আৰু প্ৰথমবাৰৰ বাবে মই গোল্ড মেডেলো আনিছিলো रेसलिंगত আৰু 6 বছৰ ধৰি মই हैंडबॉल খেলি আছো। এতিয়ালৈকে নেশনেল গেমছ বা ইন্টাৰনেশনেলত পাৰ্টিসিপেট কৰিছো। কেটা মেডেল পাইছা? এতিয়ালৈকে নেশনেলত 2টা মেডেল আৰু रेसलिंगत এটা মেডেল। কি খেলা খেলি? মই रेसलिंग খেলো আৰু हैंडबॉल। हैंडबॉলত কেটা পাইছা? हैंडबॉলত 3টা মেডেল, এটা গোল্ড, এটা সিলভাৰ আৰু এটা ব্ৰঞ্জ। रेसलिंगত এটা গোল্ড মেডেল। ঘৰত কোন কোন আছে? ঘৰত মা আছে, দাদা আছে। পিতাৰ নাম কি? জয়ৰাম ডেকা। মাতৃৰ নাম? মাৰ নাম দীপালি ডেকা। গাঁৱৰ নাম আমবাৰী। কিমান ক্লাছ পঢ়ি আছে? মই ক্লাছ 12ত পঢ়ি আছো। ঘৰৰ পৰা কেনেকুৱা সুবিধা পাইছে তুমি খেলা খেলাত? বহুত কষ্ট হয়, আৰ্থিক হিচাপে বহুত দুৰ্বল কাৰণে কিছুমান খেলাত হয়তো যাবও পৰা নাই বা সিলেকশন পোৱাৰ পিছতো টকাৰ অভাৱৰ কাৰণে নাযাওঁ বুলি কেনে কৈ দিছিলো। কিমান চনৰ পৰা খেলা খেলি আছে? মই 2019ৰ পৰা খেলিছিলো। 2019ৰ পৰা শিক্ষাটো ক'ত লৈছিলে? মই গাঁৱৰ পৰাই লৈছিলো, আমবাৰী বাটাবাৰী স্কুলৰ পৰা। তাৰ পিছত মই কুমাৰিকাটা হাই সেকেন্ডাৰীত গৈছো। এই খেলা খেলাৰ শিক্ষাটো ক'ত পৰা লৈছে? মই ফাৰ্ষ্টটো জুনিয়ৰ ৰাইজিং ষ্টাৰৰ পৰা ষ্টাৰ্ট হৈছিল প্ৰেক্টিছটো। তাৰ পিছৰ পৰা আহিল জুনিয়ৰ কলেজত, তাৰ পৰা আমাৰ আলাউদ্দিন ছাৰে আমাক প্ৰশিক্ষণ দিছিলে, তাৰ পৰা ষ্টাৰ্ট হৈছে। এতিয়া কিমান ক্লাছ পঢ়ি আছা? বৰ্তমান 12ত পঢ়ি আছো। কোনটো স্কুলত? কুমাৰিকাটা হাই সেকেন্ডাৰী। কি বিভাগত? মই আৰ্টছ। এইবাৰৰ বাবে মই সিলেকশন হৈছিলো ইন্টাৰনেশনেল টুৰ্নামেন্টৰ কাৰণে ভিয়েটনাম যোৱাৰ কাৰণে। তো তাত বহুতো টকাৰ প্ৰয়োজন আছিল, তো প্ৰমোদ বড় ছাৰে বহুতো হেল্প কৰিছে। তাৰ বাবে কি দিব প্ৰমোদ বড়? থ্যাংক ইউ দিম, ধন্যবাদ দিম। गिबियावनो खुलुमनाय थाबाय। एक्चुअली बिथाङा गोबां बोसोरनिफ्राय बा उन्दै समनिफ्रायनो गोबां खेलायाव बा हैंडबॉल आरो रेसलिंग बिदि खेलायाव बिथाङा प्रेक्टिस लाबाय थादोंमोन आरो गोबां जायगायाव बिथाङा गेम गेलेनानै देरहाबोदों आरो बावैसो सिगाङाव बिथाङा रेसलिंआव अल आसामावबो बिथाङा बेस्ट प्लेयार मोननो हादों हैंडबॉल रेसलिंग। ओमफ्राय अल इंडियानि गेजेरावबो बिथाङा सासे बेस्ट प्लेयार सायख'जादों आरो बेनिखायनो जोङो बिथांखौ खोनानानै जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जों बेनिखायनो जों दरंगाजुलि ब्लक UPPL इउथनि आफादगिरि आरो भाइस प्रेसिडेन्ट बिथांमोनखौ लानानै बा जों मोनसे टीम लानानै आरो डिस्ट्रिक्टनिफ्राय जोङो मोनसे टीम फैनानै बिथांखौ
बरायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।